मुंख्लं दि जाब्रां गोसोखांथि जोलुर बादायलायनायनि बेखेवजेननाय गेलेनाया रबिबारखालि जालाङो। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथियाव बानजायनाय गिबि साननि हाबाफारियाव बिटिसिनि एमसिएलए अमर बसुमतारी, मुंख्लं दि जाब्रां बसुमतारीनि बिब', बर'नि गुबुन गुबुन गौथुम आफादनि दैदेनगिरि, बेंटल हालामनि समाज सिबियारि आरो मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे बेखेवजेननाय सानखालि दि जाब्रांनि बिब'आ बाहागो लानानै गामि सिङाव बेबादि फुटबल गेलेनाय बादायलायनायखौ खुंनाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि गासैबो बिबानगिरि मावथि सोद्रोमाफोरनो गोजोननाय फोरमायनानै गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव थानाय बेरेखा सानलायनायफोरा गैया जायो आरो गोरोबलायनाय फैयो होनना बुङो। अन्थाइबारि माया क्लाबखौ गोबां गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनना बुंदों। बेबायदि खाबुखौ मोननायखाय आरो बे मार्टार दि जाब्रांनि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ होनानै मा बुंनो नागिरदों आङो, जेनेबा जों गामि गाला बिदि खना खनला मानसिफोरनि गेजेरावहा बे गेलेनायनि गेजेरजों गोबां खौसेथि गोरोबलायनायखौ लाबोदों। बिनि थाखाय गोबां गोसोआवहा गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजों जेनेबा नेसनेल लेभेलावबो जेन जोंनि गेजेरनिफ्राय बिदि गेलेग्राफोरा ओंखारो, गोबां मुंफोरखौ लाबोनो हायो आरो जोंनि गेजेरावहा थानाय बेरेखा बेरेखिया जेन जोबलायनानै बेबायदि खौसेथियाव बयबो दिदोमै थानो हायो। बेबायदि गेलेनायनि गेजेरजों आरो लोगोसे लेखाफोरा बेफोरथिंबो गासैयावबो रोंगौथि जानो आरो गावनि मोनथायनि थाखाय थिउरिया जानो जेन बयबो बेबायदि सोलोंनो हायो। आं बेखौनो खावलायो आरो गोबां हामबाय होनदों माया क्लाबखौ बेबायदि हाबाफारिखौ आखायाव लानायखाय आरो जोंनि गेजेरावहा बेबायदि खौसेथिखौ लाबोनायनि थाखाय गोसोआवहा रंजानाय मोनदों।